थारैनो नोंथांमोना नैबे बेंटल कलेजनिफ्राय मोनसे बाइक रेलि लानो नागिरदों फिफ्टिन आगस्टनि रिलेटेड माबा लानानै मा थांखिजों नोंथांमोना बे हाबाफारिखौ लादों आरो बेनि गेजेरजों मा मेसेज होनो सानो रायजो राजाफोरनो? अके बेंटल कलेजआ दिनै माने हर घर तिरंगा बिनि मोनसे पार्ट बियो आरो बे हर घर तिरंगाजों इन्डिपेन्डेन्स उइक फालिनाय जायो आरो बे हर घर तिरंगाखौ माने सिन्स 2022 भारत सरकारा आरम्भ खालामनाय जादों। स्पेसियेलि माने बे इभेन्ट्स जों दिनैहाय बेंटल कलेजआ बाइक रेलि अर्गानाइज खालामनाय जादों आरो बिनि मेन थांखियानो जाबाय इनिसियेटिभआ टु क्रिएट पर्सनेल बन्ड with the national flag of India. So we are organizing this bike rally so that we can create a bond relationship with the national flag of India. And this bike rally we are going to conduct from college campus, Bengtol College campus, and it will proceed up to Aipoli Bridge, and then we'll come back via Tukrajar again, return back to the college. This program बे जितु हर घर तिरंगा जों लोब्बा दोननानै जों बे प्रग्रामखौ खुंनाय जादों। बे प्रग्रामा आरोबाव मोनसे माबाजों कानेक्सन दङ, बे जाबाय कमेमरेशन अफ 150 years of वन्दे मातरम बेखौबो लानानै जोङो बायदि रोखोमनि हाबाफारि खुंनाय जादों। ओरैनोथ' जोङो कालचारेल रेलि, कुइज बेफोरबायदि जों खुंनांगौमोन, बाइक रेलि, कार रेलि, नाथाय जों बेफोरनि गेजेराव मेनलि दिनैहाय जोङो मा खालामनाय जादों, बाइक रेलिखौ जोङो अर्गानाइज खालामनाय जादों। आदार एक्टिभिटिस जोङो अलरेडि लाखांखाबाय, जेरैहाय सेल्फि, वन्दे मातरमजों सेल्फि लानाय, वन्दे मातरम मेथाइ रोजाबनानै सेल्फि लानाय, फ्राय जों अलरेडि अर्गानाइज खालामखानाय जाबाय। ओमफ्रायथ' आरो जों फैगौ जितु इन्डिपेन्डेन्स डे जों बेखौ गाजा गोमजायै खुंगोन आरो जों बयबो खुंनांगौ। जोङो जोंनि जितु इन्डिपेन्डेन्स डे जों बेखौ रेसपेक्ट खालामनांगौ, खारन जोङो इंराजनिफ्राय उदांस्रि जानाय नङामोनबा जों दिनैहाय बेबायदि मोनसे फ्रिडमनि थासारियाव जोङो संसार जानो हानाय नङामोन। बेनिखायनो आं खावलायगोन students plus the teachers, all, not only students, not only the teachers, the public, as Indians, we must observe Indians Independence Day. We should show respect to the Indian national flag. We must respect Vande Mataram, Indian national song. So this is my message today, and with these few remarks and words, I would like to conclude my speech, and also I would proceed ahead to flag off today's bike rally. Thank you.